ইয়াত আমাৰ 40টা সমষ্টিত আমাৰ কেণ্ডিডেট দিয়া হ'ল আৰু প্ৰত্যেকজন প্ৰাৰ্থী আমাৰ ৰাইজৰ লগত থাকে, ৰাইজৰ লগত কাম কৰে আৰু যিসকল EM MCLA MLA আমাৰ প্ৰাৰ্থীটো পাইছে সেই সকলো ৰাইজৰ বিপুল দাবীতহে তেখেতসকলক আমি প্ৰাৰ্থীটো দিব লগা হৈছে। গতিকে এইবাৰ কোকৰাঝাৰত 12টা সমষ্টিৰ ভিতৰত 7টাৰ পৰা 8টা সমষ্টি UPPLৰ দখলত আহিব, সেইটো নিশ্চিত। আৰু আহি থকা যি চৰকাৰ গঠন হ'ব UPPLৰ নেতৃত্বত হায়েষ্ট সংখ্যক আমি MCLA লৈ চৰকাৰ গঠন কৰিবলৈ গৈ আছোঁ। মেজিকৰ ওপৰত থাকিব, কিন্তু নাম্বাৰটো কিমান হ'ব মই আজি নকওঁ, কিন্তু মেজিক নাম্বাৰৰ ওপৰত থাকিব। তেখেতে কোৱা কথাটো সদায় আপোনালোকেও মনত ৰাখিব। আপোনালোকক যদি হাগ্ৰামা মহিলাই কয় পূবত যাব লাগে, আপোনালোকে পশ্চিমত যাব, নহ'লে বিপদ হ'ব। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो भिडिअ नायनो गोसो नोंथांमोननि थाखाय आरोबाव माखासे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, गिबियाव आङो सासे गोदानै गायसनजानाय APB पार्टीनि उदांस्रि नार्जारी बिथांनि सायावहाय बाथ्रा बुंनो सानदों रायजोफोर। बिनिनो सिगाङावहाय नोंथांमोना मिथिनो मोनखाबाय जे सासे मानसिनोनो मोननै बियाबनि टिकेट होनायनि मेन जाहोना मा, बेखौहाय नोंथांमोना इन्ट्र'आव खोनाखाबाय। बेखौहाय आं बुंनांगौ होननानै आं सानला रायजोफोर। दा बे समावहाय जोङो उदांस्रि नार्जारीनि बाथ्रा बुंनो सानदों आङो। बे समावहाय नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय उदांस्रि नार्जारीया मा बुंदों। आङो बिथाङा दि 22 बोसोर फासायलांबाय, जे 22 बोसोर फासायनायाव 22 बोसोर फासायलांनायाव खुनु उन्नति जायासै। बाहाय जेसेबांनाखि 70 बोसोरनि सिगां जिबायदि हायेनारि हाजोआरि लामा दिनैसिमबो 22 बोसोर जानानै बारलांबाय, खुनु जौगाथि उन्नतिनि फारसे बिथाङा मावलाङासै। बावखुंग्रि जनजातिनि आइजो माहारि स्रिथि होनाय फिसाफ्रा फिसा नङामोन नामा? दिनैसिमबो हाखर हाला हाब्रु दैजों गासोमनानै सोलोंसालि गेलेसालि हान्था मेला थासारियाव भुगिनांनो बिथाङा दिनखाना बेरे। बेखायनो दिननि खाना महरै 22 बोसोरखौ बिथाङा बारहोलांबाय। खुनु गावजों नांथाबबाय थानाय बिदा फंबाय अनजाथाव फिसाफोरनि थाखायबो खुनु जौगाथिनि फारसे मावलाङासै। बेनिखायनो साफ्रोमबो बावखुंग्रि बासियाव थानाय जनजातिनि आइ आफा अनजाथाव फिसाफ्रा दोबै दोबै आंखौ अनसायफैदों आरो आइ आफानि अनसायनायनि फोरमानथियानो आंनि देरहासारनाया खाथां। आरो बेबायदि फासायनाय गुबुनखौ दिनै जौगाथिनि फारसे खोथा होनानै जेबो मावलाङैनि सायाव आइ आफाया सोलायनायखौ लुबैबाय। आरो बे 22 बोसोरनि नांगाल बोराया दिनै गुन सुबाय। बे गुन सुनाय नांगालखौ ट्राकआव बजायहोनो, जों आंनि सिम्बोला ट्राक, बे ट्राकआव बजायहोनो आइ आफाया रेडि जानानै दङ। रन्जित बसुमतारी फेरेंगा आदा बिथाङा चिरां दुवाराव जिबायदि हाहाकार सृष्टि होबोबाय, आइ आफाखौ इभिकसन खालामहोनानै अनजाथाव गोरलै गोरलै फिसाफोरखौ बिराद गाज्रि कन्डिसन खालामबोदों। मन्दिर मस्जिद सिनायाखै बिथाङा इभिकसन खालामबोदों। बिनिखायनो आरला भगबान इसोरा बिथांखौ बावखुंग्रिथिं दाक्का मारि हरदों। आरो चिरां दुवाराव बिथाङा जिबायदि हाहाकार सोमजिदों, बै ओनसोलाव बिथांखौ अनसायाखै, जायगा होआखै। बावखुंग्रियाव बिथाङा दा बिथा नागिरनो फैदों, खिन्थु बावखुंग्रिनि आइ आफाया बिथांखौ जायगा होनाय नङा। बिथाङा फोलदिसिसो। आरो बिथाङा जिबायदि गावनि बिदा फंबायखौनो सिनायाखै, बाहाय बियो बावखुंग्रियाव थानाय जनजातिनि मा मावगोन? फेरेंगा दाउआ जेरै सोरांस्रियाव थिउ थिउ गाबो, सोरांबा फुट बिरलाङो, बेबायदिनो आइ आफाखौ फासायलांगोनखौ फुरा बावखुंग्रियाव जों थानाय जनजातिनि अनजाथाव फिसाफोर बिदा फंबाय आरो आइ आफाफ्रा दिनै डिसाइड खालामबाय। गोथौ गोसोजों साननानै दिनैहाय आं बिखा फोदानबोनायाव सासे आइजो आरो बिमायानो दिनै बिखा फोदाननानै गसंफैबायबा बेयाव जों गासैबो मत बोसै होना जुक्ति कौक्सिजों दिनै आंखौ सहाय मदद होदों। आरो आंनि देरहासारगोनाबो आइ आफानि अनसायनायावनो फोरमाना नुजाथिबाय। आरो 100% देरहाजों खौसेथि आरो मजबुत थायोबा रावबो डिभाइड खालामनो हाया। उदांस्रि नार्जारीया बावखुंग्रि बियाबावहाय APB पार्टीनिफ्राय टिकेट मोनदों। दा बिनि दावहा नांगोन सासे दावहारुआ जाहैबाय UPPL पार्टीनि सासे EM रन्जित बसुमतारी सार। बिसोर सानैजोंसो नांगोन। दा बिनिनो सिगाङावहाय उदांस्रि नार्जारीया रन्जित बसुमतारी सारखौहाय एटेक खालामखानाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। हयथ' सिगां रागा जोंखानाय दङमोन खोमा, रागा जोंखादोंमोन खोमा, बेखायनो बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। नाथाय उदांस्रि नार्जारी मेडामनि सायावहाय आं बेखौनो बुंनो सानदों, नोंनि जे बुंनाय राव बाथ्राफोर बेखौ खोनासङोब्ला नोङो सासे हारिनि दैदेनगिरि लिडार जाथावना होननानैहाय आं साना। दैदेनगिरि लिडार जायोब्ला हयथ' गामिनि रायजो राजाफोरखौहाय बिनि न'आवहाय माबा मोनसे बिनो थाङोब्ला होख्राव होख्राव रायनानैसो हरगोन नामासो सानलायलाङो आङो बेफोरबायदि मानसिखौहाय। दा बेनिखायनो आङो सानबाय थादों उदांस्रि नार्जारीया बे बावखुंग्रि बियाबावहाय 000 जागोन रायजोफोर।
एपिबि पार्टिया मा पार्टी बेखौलाय नोंथांमोना मिथिखागौ जेराव एपिबि पार्टिनिबो गोबांथार जेंना सोमजिखाबाय आरो अनजालि दैमारि मेडामनि मुसुखा सावज्लायनायबो जोङो नुनो मोनखादों रायजोफोर दा बावखुंग्रि बियाबावहाय एपिबि पार्टिया जिर' जानो थांगासिनो दङ आरो मोनसे बाथ्राखौ बुङाब्ला आं माब्लाबाबो गोजोननाय मोननाय नङा उदांस्रि नार्जारिया जे हा इलेक्सननि बाथ्रा बुंदों बेनि सायावहाय अनलि इउपिपिएल पार्टिल' नङा आरो बबेबा मोनसे गुबुन पार्टिल' नङा यानिकि बिपिएफ पार्टियाबो बे एखे साननायखौनो बे एखे खामानिखौनो मावनो सानो नोंथांमोना खोनासं দিব বিচাৰিছে আপুনি য'ত চৰকাৰী মাটি থাকিব তাতে উচ্ছেদ হ'বই আমাৰ বিটিচি অঞ্চলত যিমান চৰকাৰী মাটি বড়ো হওক মুছলিম হওক বেংগলী হওক राजबंशी हक जिमान खोनाबाय दा बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा मा बुंदों अनलि इउपिपिएल पार्टिल' बेफोरखौहाय साना जायफ्रा सरकारनि बिरोधी खामानि मावो बेखौहाय सरकारनि मावनो गोनां हाबाखा बियो बेखौहाय रायजो राजाफोरनि थाखाय रैखा खालामनो थाखाय बे खामानिखौ मावखानांगौ गोनांखा रायजोफोर नाथाय जाय मानसिफोरहा 10-15-20 बिगा हा दंखायो बैसोर बायदि सुबुङा जुदि हादान दानफायनानैहाय गोदान हा लाहैनानैसो गोरिबफोरनो फाननोब्ला बैसोर बायदि मानसिखौहाय नोजोर होनाया सरकारनि बिबानखा अब्ला उदांस्रि नार्जारि नोंथाङा सासे लिडार जानानै बेफोरबायदि खामानि मावनायफोरखौहाय नों ओरैनो हगारनोसै नामा उनावहाय दिनै नोङो लिडार जानो फैदों नाथाय बाथ्राखौ सायख'नानै बुंनो रोङाखै नोङो आंनि आन्दाजावहाय रन्जित बसुमतारी सारजोंहाय आसुगुर गावगासिनोबो रुजुजाथाव मानसि नङा होननानैसो आङो साननो रायजोफोर अब्ला रायजोफ्रा चयस खालामदो सोर लिडारा माबायदि बे समाव जों सावरायगोन रायजोफोर सासे एक्स एनडिएफबिनि जायखौ जोङो बिनायजाब होननानै सिनायनो मोनदों दा बिनायजाबा सानजाहा रायजो जानाय सानजा हालामनि सासे थागिबि बिथाङा जाय मानसिजोंहाय थाफानानैहाय जायनि बिरुद्धि बाथ्रा बुंदों बेयो जोबोद गोरोन्थि जादों नोंथांमोननि जायगाखौहाय इउपिपिएल सरकारजोंहाय आरो नोंथांमोनजोंहाय खौसे जालायनानै गोरोबथा खालामनायावसो सोसननो खाबु मोनदों दा बेसेखिनिखौहाय नोंथाङा सासे एनडिएफबि जानानै मानो बुजियाखिसै नोंसोरखौहाय जे बिपिएफ पार्टिनि समावनो लाइन जोबहैदों जेलावहाय लानानै थांदों बेखौ नोंथाङा माबोरै बुजियाखै प्रेस मोसाहारिया बिटिआरआव फैनानै माबा मोनसे बाथ्रा बुंफैयो आरो गफुराव थानानै माबा मोनसे बाथ्रा बुङो बेखौहाय बे बिनायजाबा मानो मिथियाखिसै रियेल एनडिएफबिफ्रा माब्लाबाबो अपोजिशन पार्टिखौ सापर्ट खालामा एनडिएफबिफोरनि थांखिया बेनोल'मोन दे सभारेन खालामनाय नङाब्ला स्टेट खालामनाय नाथाय हायाखिसै रायजोफोर हायाखिसै बे बिपिएफ पार्टिनि रायजो सासन खालामनाय समावनो एनडिएफबिफ्रा साफानि उनाव साफा जेलाव लानानै थांजाबाय आरो लोगोसे फाउन्डार रन्जन दैमारि साराबो जेलाव लानानै थांजाबाय अब्ला बे सासे एनडिएफबिया मानो बुजियाखै दिनै इउपिपिएल पार्टिया जुदि एकर्ड खालामामोनब्ला बै जेलाव थानांनाय मानसिफ्राबो गनायनि राहाबो मोननाय नङामोन दिनै बिसोर नाजानायनि खारनावसो सासेनि उनाव सासे गनानैहाय गाव गावनि न'खरनि मानसिफोरजोंहाय खौसे जालायनानैहाय मोखां नायज्लायलाय ओंखाम बोथिसे जाफैनो हादों दा जायफ्रा रियेल एनडिएफबि बै समावहाय हाग्रा बंग्रा दैमा दैसा दं सान्दुं अखा थाम्फै अरजानाय लेवार अरजानाय बेफोरखौ खस्थ' खालामदों बैसोर एनडिएफबिया माब्लाबाबो रियेल एनडिएफबिया अपोजिशन पार्टिखौ सापर्ट खालामाखै दा बिथाङा मा सानदों आं मिथिया रायजोफोर दे गफुर हालामनि रायजो राजा नोंथांमोन बिनायजाबा मा बुंदों बेखौ हयथ' नोंथांमोना मिथिखागौ आरो प्रेस मोसाहारिया बिपिएफ पार्टिजों थाफानानैहाय मा खामानि मावो बेखौबो नोंथांमोना मिथिखागौ आं एसेबां बुंनांगौ होननानै सानला जुदि एनडिएफबिफोरनि थाखाय माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होलानो जाबाय आरो मोनसे बाथ्राबाव रायजोफोर एनडिएफबिया जुदि थाबाय थानायमोनब्ला भारत सरकार आरो आसाम सरकारनि पुलिस मिलिटारिफोरनि थाखाय सिल्लाइनि गुलिनि आदार जानांबाय थागौमोन लोगोसे बर' रायजो राजाफ्राबो बेखौ सिन्था खालामनाया मोजां मानोना बै समावहाय बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा माब्लाबाबो एनडिएफबिफोरखौहाय खौसेनि बाथ्रा सावरायफेराखै दानिया जों सावरायगोन डक्टर सांग्रां ब्रह्म
डक्टर सांग्रां ब्रह्मआ सिगांनि समाव रायजो राजाफोरखौहाय अनफ्लानानैहाय लोगोसे इउपिपिएल पार्टीनि सीएम प्रमद बर' सारनि अननाय मोननो थाखाय मा बाथ्रा बुंदोंमोन नोंथांमोना खोनासंदो। 14 चिरांदुवार समस्तियाव आंनि नाम सिखारदों होननाया बियो बेलेग खोथा आङो कुनु टिकेटनि कुनु बेलेगनि आङो दाबिदारबो नङा आङो जास्ट पाब्लिकनि थाखाय खामानि मावबाय थादों आङो पाब्लिकफोरनि सुख दुख दांनाय उखैनाय बेवहाय बोरै गसंथानो हायो पाब्लिकजों रायजो राजाजों आं बेखौसो नाजाबाय थादों बेवहाय टिकेटनि थाखाय आं जेबो दाबिदार नङा आरो आंनि नाम फैनोबो नाङा फाग्ला बुंग्रानलाय थगायो पाब्लिकखौ बेबायदि थगायनो नाङा आरोखि बेबायदि थगायनो नाङा टिकेट होनायनि सिगां डक्टर सांग्रां ब्रह्मआ माब्लाबाबो आङो टिकेट मोननो हास्थाया आरो आङो टिकेट लुबैयाखै होननानै बे बाथ्राखौ बुंदोंमोन नाथाय टिकेट होखांनायनि उनावहाय मानो बिग्रायखांखो मानो इउपिपिएलनि फ्लेट सावनो खाबु होखो मानि खारनावहाय दिनैहाय हारसिं उदां बिजाथि गसंखो बेनो रायजोफोर सासे लिडारनि थगायनाया बेनो मेन जाहोना सासे लिडारा मा हास्थायदों रायजोनि अनफ्लानाय होनानैहाय लिडार गसङोब्ला मा खामानि मावहैगोन बेखौ जों बेयावनो आन्दाज मोनखायो अब्ला डक्टर सांग्रां ब्रह्मआ दिनैनि समाव मा खामानि मावनो नागिरदों नोंथांमोनाबो सिन्था खालामदो दा नोंथांमोननि सायावसै बियो रायजोफोर जोङो नुनो मोनदों जे बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सार यानिकि बिपिएफ पार्टीखौ सापर्ट खालामग्रा रायजो राजा माखासेफोर दङ दै आं सानो मथा-मथि रायजो राजाफ्रा बिपिएफ पार्टीनिया बेफोरबायदिनो खाखोमा होननानै आं सानो आरो मिथिं दावथिं जाखाङोब्लानो बिसोरो बबेबा लामा खनायाव थाखोमानानै बबेबा गारि खनायाव थाखोमानानै बबेबा साइडनावहाय थाखोमानानैहाय जौ लोंख्रुबबायनाय खामानिखौ मावो नोंथांमोना नायदो सावगारिखौ दा बेफोरबायदि आखल दिन्थियोब्ला माब्रै सरकारा बर' हारिनि मोजां खामानि मावनो बेखायनो आं सानबाय थायो लोंख्रुबग्रा जाख्रुबग्रा मानसिफ्रानो बांसिन बिपिएफ पार्टीखौ सापर्ट खालामो दा नोंथांमोनासो मा सानो आंनि साननाय मथेब्ला बेबायदिसो आरो बिपिएफ पार्टीखौ सापर्ट खालामग्राफोरनि गोसोआ दानिया रायजोफोर जोबथा नङा बिनि उनाव आरो दंबावो मुगानि थान्दै जायखौ नोंथांमोना मुगानि थान्दै होननानैहाय सिनायो बे मुगानि थान्दैया बर'फोरनि गेजेरावहाय रिपर्टारफोरनि गेजेराव बयनिफ्रायबो उदायसिननि सासे रिपर्टार रायजोफोर दै बेनि खारनावनो मुगानि थान्दैखौहाय रिपर्टारनिफ्राय एरख'नानैहाय दोननाय जादों खाबु मोनोब्लानो लोंग्लुं जाग्लुं लोंनानैहाय जानला मोनला बाथ्रा बुंनाय हर गेजेर मानि लांथि लुंथि खुनानैहाय भिडिअ बानायनाय बेफोरखि माबा मोनसे आब्रुथि गोनां मानसि जागोन नामा बेफोरखौ गियाननि मानसि बुङो सोरबायदि मानसिया मुगानि थान्दैनि खौरांखौ खोनासंनानैहाय बेखौहाय मोजां मोनो सोरबायदि मानसिया बाख्नायो जाय मानसिया लोंख्रुब जाख्रुब खालामनानैहाय नंथारै बाथारि बाथ्राफोरखौ साननो बैसोरबायदि मानसियासो बेबायदि सासे एकदमबारे गियान गैथारै मुगानि थान्दै मानसिखौहाय सापर्ट खालामो रायजोफोर मिथिबाय दा आरो बिथाङा बुंदोंना हाग्रामा महिलारि सारखौहाय सासे इसोर बायदि होननानै नोंथांनि इसोर बायदि गुरुआ फैबाय थानाय जे 26 सेप्तेम्बर बे दाननि उननिफ्रायनो फिननायखौ मोनगोन रायजो राजाफ्रा 17 बोसोरनि दाय मावनायनि फिथाइखौहाय होनो थांगासिनो दङ नायलांबाय थाब्लानो जाबाय नों मुगानि थान्दै हयथ' नोंथांखौ बयबो सिनायो नाथाय जौ फाग्ला होननानै सिनायो रावबो मोजां मानसि होननानै सिनाया मानसि मोजाङा दा मुगानि थान्दैया बुंदों नमिनेशन गथायनायावहाय बिपिएफ पार्टीनि मानसिफ्रा केन्डिडेटफ्रा मिनि हाला हाला अफिसारफ्रा मिनि हाला हाला कर्मचारिफ्रा मावथिफ्रा ना अफिसाव मावग्राफ्रा नाथाय इउपिपिएल पार्टीनि केन्डिडेटफोरजोंहाय मिनियाखै मोखां गेवाखै होननानै बुंदों हाग्रामा महिलारि सारनि मोखांखौ नायनानैनो माखासे कर्मचारिफ्रा अफिसाव मावग्राफ्रा मिनियो रायजोफोर दै बिनि माखासे कमेडि टाइप बाथ्रा बुंनाय बिनि माखासे भेलुलेस बाथ्रा बुंनाय बेफोरखौ गोसोखांनानैनो माखासे चेयारपारसनफ्रा मिनियो बबे समाव मिनिनांगौ बबे समाव सिरियास लानांगौ बेखौहाय
हयथ' मुगानि थान्दैया मिथिया ओरैनो जानला मोनला बाथ्रा बुङो दिनै जोङो नुगासिनो दङ दै इउपिपिएल पार्टिया देरहागोना 100% रोखा मिथिबाय दा मुगानि थान्दै बायदि सासे खुनु जेबो मिथिनो रोङै जानला मोनला भिडिअ बानायग्रा लोंनानै जानानै गोदाव सोराव बाथ्रा बुंग्रा बिसोरबायदि मानसिनि बाथ्राखौहाय बे एखे टाइपनि मानसिफ्रानो सापर्ट खालामो अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि